आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनानै जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो गासै मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर आंनि भिडिअआ दिनै आलादा टाइप जागोन आरोना। जोंथ' आलासि जानो दंफैयो नालाय, बेनिफ्राय जोङो मामा लानायाव फैदों आरोना दिनै, माने मामा गिदिर लानायाव आरो माने जोंहा आइनि फंबाय जायो आरो बिसानाव फैदों आरोना। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै। जोबजासिम नायबानो जाबाय बे भिडिअखौनो नोंथांमोना आरो जारा आंनिया दै लोंबोलायबाय आरोना फैनानै दै लोंदों। जों खानैयाल' जिरायनानै दङ। एसे बे भिडिअखौनो शेयार खालामलांनोसै आरोना आनि लानाव मा जायो मा मा खालामो नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम। अननानै गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो। फैदों नालाय बेनिफ्राय आङो मोननै सर्ट माबा भिडिअ दङ दे आंनाव, ओमफ्राय दखानाव जेनेबा सर्ट भिडिअ एगारनाय दङ। ओमफ्राय बे भिडिअखौ माने सोंगासिनो आरोना सोरहानि दखान सोरहानि होननानै दिन देखायलांसै आरोना मामा लानि दखानखौ। मामा लानि दखाना आरोना माने देखायबाय आरोना आङो लामानिफ्रायनो माने सोंहरबाय थादोंमोन नालाय सर्ट भिडिअ होनायाव, माने सोरहानि दखान होनदोंमोन नालाय मामा लानि आरोना। बेयावनो सर्ट भिडिअ बानायनाय दङ आरोना आंना। नै रानिया चक्लेट जादे जा गरमथार। इथिं आरो मामा लानि न'आ इथिं हाबलांबानो मोनो। एसे देखायनोसै आरोना। नै आनि लानि न'आ आरो आनि गिदिर लानि न' इयो। दखानाव दसे जिरायबाय लोगोफोर। दैथिं नाफ्राय दोनबावो एवगासिनो बेनो लास एवनाया जाबाय। जों दा जानोसै आरो ओंखारदो। नैबे अमा बेदरजों आलु जोंहा आयंआ ओंखाम खुरगासिनो। ओंखाम खुरगासिनो। बेनिफ्राय नैयाव आरो बयलार बेदरजों थालिर आलु, बेयाव दालि ओंख्रि दङ। ओंखाम खुरगासिनो जोंहा आयंआ। खर'खौ जाजोब्बाय आङो। मामा लानिफ्राय फैबाय आरोना, माने भिडिअखौ फुल लाजोबनाय जायासै आरोना, माने मबाइलखौ माने भिडिअ नायदोंमोन ना गारिमोना जास्ट फैबाय मामा लानिफ्राय। जा अखा खोमसि जादों आरोना, माने न' सिङाव दंमोन बोथोर मोनदोंसै आरोना जोंनि। जा अखा हासिगोन आरो मा खोमसि जादों। फाइनालि गास अखाया हाथारसिगोन। नै फारसेथिं माबा सान्दुं ओंखारदों, फारसेथिं गोसोम जाजोबथारदों। इसोर नि भिडिअआव मोजाङै देखायनाय जायासै आरोना, जिखिनि देखायनो होननानै बुंदों जों आं माने न'आव फैबाय। स' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। माबाफोर गोरोन्थि जाबाय बा निमाहा होबानो जाबाय। बेखिनियानो जाबाय। बाय बाय।